सालबारि बाजार एकदमबारे ओरैबायदि मानसि दिनै बा ओरैबायदि जाम जादों डाम्पार दङ कार दङ साइकेल बाइक स्कुटि मानसि थाबायनाय थेला ओरैबायदि होंगो दोंगो माने दहायनिफ्रायनो नायबाय दंमोन नै जोङो माने अयथासार जामखौ नुनानै जों हेल्प खालामबाय लामाया एसे सल्भ जानायनि लामायाव दिनै माल गारि फैदों दिनै एकदमबारे नोङो साइड मोननायखिजाबो थांनायबो फैनायबो होंगो दोंगो मानसिफ्रा ओरैबायदि माने बाजारखौ सालबारि बाजारा बिदिनो जाबाय थायो एकदम मार मानसि आरो लामाफ्रा एकदम होंगो दोंगो जाम जाजोबना दं बेखौनो जों एसे हेल्प खालामनानै एसे सल्भ खालामफैबाय सोरखौबा थाथ'नो होनानै ओरैनो गारि बारनो बिलपिलाथ' सालबाराव बा बुहुद जाबाय नै गंफा बारायगासिनो जोंनि अफिस खाथियावनोथ' हेल्प खालामाबाबो जाया आरो जोंनि सालबारिनि जाबाय नालाय जोंबो जायगानि हिसाबैबो खालामबाय पाब्लिकफोरखौ थांलाय फैलायनि थाखाय नङाबा बेसेबा गोबाव जाबायमोन जामजों बारहोनो हायाखै मागोनि बाजार खालामदो दिनै मानसिफोरा मार मानसि जादों ओरैनोथ' गुबुन दिनाबो बाजारफोर जाखायो दिनै एसे बांद्राय जादों हेल्प खालामगासिनो एसे खम जाबाय दानि फुङाव बांद्रायमोन नैखिनि एसे मोजां जाबाय दामफा फैबानो बांसिन जायो माने जायगा गुवार लायोना एकदम साइकेल माखा लामायावनो दोनजोबथारो ब्रिजआव मानसिफ्रा दाबो जोबाखै होंगो दोंगो एकदमबारे साहा थांनाय लामा इयो ओइ जोंनि लोगोफ्रा जाम जानायखौ सल्भ खालामना फैबाय स्कुल टाइम सुथि जानाय बे समावनो मा खालामनो फै हेल्प खालामनानै होबाय